नैबे आनैखौ माखासे सिनाय मोनै मानसिफोरा गारियावहाय थिखोना लांदोंमोननो फैसा होगोन होननानै ओमफ्राय मादैयाबो फोथायनानै सिनाय मोनै मानसिफोरजोंनो थांफाबाय ओमफ्राय मा खालामजाखो मादैनि खोमायाव थानाय सनाखौ खावनानै लांजाबाय बिथाङा माबोरै रैखा मोनखो होननानै बुङोब्ला थाल मोननानै गारिनिफ्राय बारज्रुमनानैसो बिथाङा फैदोंनो नोंथांमोना बिदि क्लिप्सखौ नायलांबानो जाबाय आं देखायनानै होनि सनाखौबो माबाना लांबाय नै सना खोमायाव सना दंमोन सनाखौ बोख्लाबना लानानै थांबाय मानसियाबो नायनाय नोगोर गाज्रि अबस्थाखा मानसियाबो खान्थालनि माबायाव मबाइलाव दं दा बेनो नों फट'आ हरनाया बेनोमोन सिनायमारदों बेनो ना ओमफ्राय नों मोनायाव अबाय थाखो हुस गैबावा जेबो मिथिया मोनायाव माबायाव मोनायाव अबाव थाखो मोनायावलाय नोङो माबा जाहोदों माबा बुस्थु जाहोदों जाहोदोंमोन माबा जायाखै आं बांसिन जायाखै नङा बबे मा बुस्थुखौ जाहोआ नोंनो ओमफ्राय नों जानाया एसेबाबो जादोंथ' नोङो मोनायाव सुदों ना जादों हारसाफोरनावबो माबा खरथा गोरान जाहोलाबायदों खरथा गोरान जाहोदों ओमफ्राय बे जानायाव जेबो निसा मोनाखै खरथा गोरानखौ गुरनायखौ आं जायाखैमोन ओमफ्राय होफिनदोंमोन लामायाव जाहोगारहरखाबा दा जादों मेथाइ आनदोंमोन गारबोखाबाय आंहा नों जाखांनायनि उनाव नों जेबो हुस गैला होमबाथ' ओमफ्राय नों थिखाया नोङो जान्थिया माबा निसा बुस्थु होदों नोंनो बियो आथिङाबो नुवाखै नुदोंना माबायदि बिदि बैसोनि मानसिखौनो बेबायदि खालामो मा खालामनांगौ बे मानसिखौ दा हारा गबाय होदो नायनि नै जिया सिथाबबाय बे जिखौ दालासै जिया सिथाबबाय मुलि गैया मुलि जेबो हराखै जोंनिफ्राय फुननायबो हराखै खालामदों दा बे लेखाजोंसो मोनबोगोन ओरैबायदि दखाननिफ्राय फैसा रानबावनांगौ खर' गाज्रि जोबनाय ओमफ्राय ओरै सिगाङाव ग्लास गैयाना जोंनावनो हाबदों ओमफ्राय दा नोंनि खोमानि खेराखौ सना खावजाबाय दाना सनाया लांबाय हरनायखौ आजिखालि गिनांसिगौ जायगायानो दाख्लै नेपालफारायावसो बुंदां ओंखारनायखौ मिथियाखै नोंहा नोंथांमोना साबधान जानानै थाबानो जाबाय सोरबाफोर सिनाय मोनै मानसिया गावनि गारियाव गाखोनो लिङोबा गाखोलाबायनो नाङा आरो नोंथांमोननि गथ'फोरखौ एबा नोंथांमोननि सोरबा बिनानाव फंबायफोर दंबा नोंथांमोनाबो बादा होबानो जाबाय बेफोरबायदि सिनाय मोनै मानसिफोरजों थांफालाबायनो नाङा फैसा होगोन होननानै बुंब्लाबो थांफानो नाङा फुजायाव मोसानाय सिख्लाफोरखौ नैबे सासे बिनानावा मा बुंखो नोंथांमोना भिडिअ क्लिप्सखौ नायलांबानो जाबाय दे फेसबुक नायबानो बे साफ्रिफोर हौवाफोरनि गेजेराव मोसानाय खिथु सोमावनाय माबा मोनसे सोमावनाय माबा देखायहरनाय बिदिखौल' नुयो फेसबुक नायबानो सहायनो हाला आङो सोर बिमा बिफा जोनोम होनायब्ला सारानफोर हिनजावफोर अबे डिस्ट्रिक्टआव जादों बिदि फांसन फुजायाव बिदि फांसन होलायलायनाय अबेहाय जादों मा जायगायाव थानानै जायगायाव साइडआव मोसाबाबो किस खालामब्रबलायलायनाय मा बेलाय लाजिदोंना लाजियाखै बिमा बिफा दंना गैया बिसिनालाय हा बिदि मोसालाबायनो लासिं सिंनो सोरनि बिमा बिफाया बेफोरबायदि सारोन हगारो जे बिसोरहा जेबो नांजाखाया नामा बिमा बिफायाबो जेबो बुङा नामा बिसोरनालाय दानि गथ'फोरा फुजायाव थांनानै माबोरै दुस्थ' खालामहैयो नोंथांमोना नायलांबानो जाबाय
सोरनि फिसाजोफ्रा बिदि सफथिंदों। फुजा जानाय माने सेंग्रा सिख्लाफोरनि इन्जय खालामनायनि दिन। दा इन्जय खालामग्रा सिख्लाफोरा बुरै बैसोआव बेफोरबायदि मावना जानांबासो बुजिगोन दा नै। नोंसोरल' मोसानो हाया सिख्लाफोर, नैबे मादैयाबो मोसानो हायो। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना होबानो जाबाय आरो भिडिअखौ टाइम दङबा नोंथाङा शेयार खालामना होबानो जाबाय। अब्ला लोगोफोर थेंक्स फर वाचिं।